हेल' लोगोफोर गुड मर्निं दायो लामायाव एसे बेरायबाय आरोना बेरायबाय दं जों दा लामायाव नै 6टा जाबाय एसे लामानि बार जाबाय बारहावाखौ जाबाय आरोना मर्निं हाथिफुथायाव दङ दायो साहा लोंनानै फैबावबायसो दहाय फुङावनो सिखारदों 5टायाव दा थाबायगासिनो दं नै लोगोफोर रडजों थाबायगासिनो दं ना बिराद बरिया जायगाया मैया सफैबाय दिनै दसे बेरायबाय आरोना गामिया ग्रोम ग्रोमथार जायगाफोरखौ एसे देखायबाय लोगोफोर नायदो हाथिफुथा गामिखौ बङाइगावआव दं दायो लोगोआ रिसिभआव थांगासिनो दं बेयो लोगो आरोना जायगायाव मुम्बाइनिफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम एसे थाबायलायबाय नङाब्ला थाबायनायानो जाथारामोन जोङो सिङाव थाबाय थानानै बेस्थ'आव थाबाय थायोमोन नालाय दा एसे बेरायबाय नै औवा बागान गय बागान बिराद बरिया गामिया ग्रोम ग्रोमथार जेरैबो गामि ओरै लामा बारनानैबो गामि दं नैबे जाहैबाय स्कुल एलपि स्कुल एसे खारनांगौ लोगोफोर माने फुङाव खारोबा गेस टेस्टआ एसे खारो जोङो ओमफ्राय गेस टेस्ट जायोबा जों मुलि टेब्लेट बायदिसिना बायनानै जानांगौ जायो नाथाय बे साननै सानथाम गायो साननै सानथामनि गेजेरावनो बे जाफिनो बेखायनो जों सानफ्रामबो फुङाव खारनायनि प्रेक्टिस खालामोबा माने गेसआ खारो आरोना ओंखायनो गेस जाना गेसनि टेब्लेट जानानै जेबो लाब गैया ओंखायनो नोंथांमोना हागौमानि फुङाव खारनो नाजा अब्ला गासिबो गेसफ्रा स्रां थांजोबो लोगोफोर स' लोगोफोर अब्ला गाबोननिफ्राय नोंथांमोना बयबो स्टार्ट खालाम सोरहा गेस जायो नोंथांमोना खारब्लानो जाबाय फुङाव दफा मानो होनब्ला जों गेसनि टेब्लेट जानो नाङा गेसनि टेब्लेट जायोबा बे साननै सानथामनि उनावनो जाखारफिनो बेनिखायनो जों खारबाय थानांगौ फुङाव दसे जों खारबाय दायो 500 मिटार खारदों जों दा बारा नङा जोंबो हाया गोदान नालाय गामि लामा खारबाय आरोना खारगासिनो दं मेंबाय जाला लोगोफोर भिडिअखौ बेयावनो लाखिथ'नोसै बाय लोगोफोर